हेलो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअजों दिनै बै हादोरनि बायदि मोनथिनो लागोन जाय हादोरनि मानसिफोरजों जोंनि भारत हादोरनि मानसिया गोदो बिदा फंबाय बायदिसो ज' थायोमोन, नाथाय उनावसो गावस्रालायदों। बे हादोरनि मुङानो जादों पाकिस्तान। दानि आं जागायदिनि। बे पाकिस्ताननि अफिसियेल नामानो जादों दा इस्लामिक रिपाब्लिक अफ पाकिस्तान। आरो बे पाकिस्तानाव दा गासै 22 क्र'र पपुलेसन दङ। आरो बे पाकिस्ताना पपुलेसननि बेलायाव वर्ल्डआव 5 पजिशनाव। बे पाकिस्ताननि अफिसियेल लेंगुवेजआनो जादों उर्दु। बे पाकिस्ताननि अफिसियेल लेंगुवेजआ उर्दुबाबो बिसिनाव मा जास्ट 9%खौल' उर्दु राव रायलायो मानसिफ्रा। बांसिनानो मा पान्जाबि रावखौसो बांसिन रायलायनाय जायो आरोना बिसिनाव। ओमफ्राय जेब्ला पाकिस्ताना 1947आव जेब्ला उदांस्रि मोनदोंमोन, होमबा बे टाइमाव बिसिनि पपुलेसना जास्ट 3 क्र'रल'मोन। ओमफ्राय 1999नि उनावसो बिसिनि पाकिस्ताननि पपुलेसना गोगोम थाबै बारायनाय जादों आरोना। ओमफ्राय पाकिस्तानाव पपुलेसननि बेलायाव पान्जाबिफोरनि पपुलेसनासो बयनिफ्रायबो बांसिननो। ओमफ्राय पाकिस्तानाव हिन्दुफ्राबो दं आरोना, नाथाय हिन्दुफ्रा दंबाबो गोगोम खम। आरो बे हिन्दुफोरनि पपुलेसना दा खमायनायनिफ्राय खमायगासिनोबाव आरोना। ओमफ्राय पाकिस्तानावबो जोंनि इण्डियानि बायदि दिवाली आरो ख्रिस्टमासखौ फालिनाय जायो। ओमफ्राय पाकिस्तानाव मोनसे केवरा सल माइन होननाय दं। बे केवरा सल माइनआ माइननि गेजेराव वर्ल्डआवनो सेकेन्ड गिदिरसिन आरोना, फुरा वर्ल्डआवनो। ओमफ्राय पाकिस्ताना गावसोर फुटबल जोनायाव एफाराब फेमास नङाबाबो मा वर्ल्डआव जेसेबां मानि फुटबल जोजायोना, फुटबल गेलेजायो, बे गेलेनायनि गेजेराव 80% फुटबलखौनो मा पाकिस्तानावसो दिहुननाय जायो आरोना। दिहुननानै बिसोरो फानहरजोबो आरो वर्ल्डआव बिसोर बानायनाय फुटबलखौनो जोनाय जायो। ओमफ्राय पाकिस्तानाव मोनसे ल' दङनो, माने सिनायै मानसिनि मबाइलखौ पाकिस्तानाव जानला मोनला दांनो मोनानो। जुदि सोरबा सिनायै मानसिनि मबाइलखौ दांफ्लांबाय होनबाथाय बियो 6 मासनि थाखाय जेल जायो आरोना। बेनि थाखायनो पाकिस्तानाव सिनायै मानसिनि मबाइलखौ दांलाबायनाय नुवा। ओमफ्राय पाकिस्ताननि गभर्नमेन्टआ इजराइल होननाय मोनसे कान्ट्रियाव गावसिनि माने सिटिजेनफोरखौ थांनो थाखाय माने एलाउ होआ। माने बिसिना जेबो भिजा एलाउ होआ, माने कान्ट्रियानो भिजाखौनो बानायनो होखाया बे कान्ट्रियाव थांनो थाखाय। ओमफ्राय पाकिस्तानाव जेब्ला सासे उन्दै गथ'आ उन्दैनिफ्रायनो फरायनानै बिनि फरायनायनि जेब्ला खरसाया 2 लाखनि बारा जाबाय, होनबाथाय मा बे 2 लाखनि बारा जाबाथाय बे गथ'नि पेरेन्टसा माने बिमा बिफाया बे गभर्नमेन्टनो माने 5% टेक्स होनांगौ आरोना, जुदि बिनि फरायनायनियाव थांनाय खरसाया 2 लाखनि बारा जाबायबा। ओमफ्राय पाकिस्तानाव 2021नि बायदिबा माने इलिटारेसि रेट, माने लेखा रोंनायनि रेटआ मा 60%ल'नो। आरो बे 60%नि बेलायावनो मा हिनजावफोरनि रेटआ अनेक खम आरोना। ओमफ्राय दासिमबो बबेबा जायगायाव पाकिस्तानाव माने हिनजावफोरखौ माने खामानि मावनो एलाउ होनाय जाया। ओमफ्राय वर्ल्डआव बयनिख्रुइबो बिउटिफुलसिन ट्राक होनबा माखौ होनाय जायो? पाकिस्ताननि ट्राकखौ बयनिख्रुइबो साइजसिन होननानै बुंनाय जायो। मानि थाखाय? मानोना पाकिस्तानाव ट्राक सालायग्राफोरा गावसिनि ट्राकखौ गोगोम साजायनानै लायोनो, गोगोम साइज डिजाइननानै देलायहोनानै गावसिनि ट्राकखौ सालायनाय जायो आरोना। ओमफ्राय वर्ल्डआव बयनिख्रुइबो गोजौसिन एटिमावहाय दं होनदों, बेबो पाकिस्तानावनो दङ। बेयो पाकिस्ताननि मोनसे हानजा बेलि होननाय दङ। आरो बे गोजौआ बेसेबां गोजौ होनदों? बियो 16,007 फिट गोजौ। बियो गोगोम गोजौआवसो दं आरोना बे एटिमा। आरो बेयो पाकिस्ताननि नेसनेल गभर्नमेन्टनि एटिम बियो। ओमफ्राय वर्ल्डआव बयनिख्रुइबो बांसिन एम्बुलेन्स सिस्टेमाबो बहाय दं, बेबो पाकिस्तानावनो दङ। माने पाकिस्तानाव गोगोम फिसा फिसा जायगायावबो माने गोगोम एम्बुलेन्स नुनो मोनो आरोना। माने एम्बुलेन्स सिस्टेमा पाकिस्तानाव गोगोम बुरजा। ओमफ्राय वर्ल्डनि बयनिख्रुइबो बांसिन इन्टारनेट सिस्टेमाबो बहाय दं, बेबो मा पाकिस्तानावनो दं आरोना। ओमफ्राय पाकिस्तानावनि जानाय लोंनायफोरा जोंनि इण्डियानिजों एखेयानो जायो। बेनोसै आंनि दिनैनि भिडिअ'आ। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ दिनै मोजां मोनदोंबा आंनि भिडिअ'खौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों।